हेलो kulumbai नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय जोंहा नै दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरो दा बेखौनो आं एसे शेयार खालामनो सानबाय दा नायलांबानो जाबाय दे नोंथांमोनहा जोंहा सफैबायानो नै जोङो काजलगाव फैदों आरो पोस्ट अफिसनि गोजौआवहा मोनसे जे नर्थ इस्ट हेल्थ केयार दङ ना मुलि हरो बेवहाय फैदों आरो जोङो माने बेवहाय फैनाया मोनसे फेसबुकआवहाय जे चाम्पा ब्लग मोनसे फैयो जे बेवहाय माबा मुलि होनाय मानाय होयो जे मालायफोरा टेस्टिमनि होबायना हामनाय मानाय दा बेफोरखौनो जोङो कन्टेक्ट खालामनानै फैदों आरो फेसबुकनि थ्रुयैहाय सानसे सिगां फन खालामबाय ओमफ्राय फैबाय आरो दा मामिया नायजानो होननानै फैदों आरो मुलिफोर आथिं सानाय मानाय बिदिनो आरो हामथारो होननानै गोबां मानसिफोरानो टेस्टिमनि होदोंना ओंखायनो फैबाय आरो जोंबो इउज खालामनायसै माबायदि जायो होननानै दा सफैबाय नै बेलासि 4टा बिदियाव फैदों ओमफ्राय 5टाफोरनिफ्राय नायो आरो ओमफ्राय मोनानि 8टाहालागै थायो आरो बिदि दा फैबाय लोगो मोनफैबाय नै ओमफ्राय मानसि बुरजा दंमोन आरो मालायफ्रा मुलि मोनग्रोबाय ओमफ्राय नै जोंहाबो मोननोसै आरो नेदों जोङो नै दा बेखौ नोंथांजों शेयार खालामबाय आङो नायबानो जाबाय दे नोङो गाबोन थायो ओमफ्राय बे इउरिक एसिडआ बारा बे थैयाव जेब्ला एसिडआ बारा जायो अब्ला बिदिनो सानाया बारा जायो आलौगोनबो उनाव आलौवो बोरैबा मोनथारो नोङो जाहैनानै नाय नोङो गाबोन प्रमान मोनगोन आरोखि अखानायै मा ओहो ना गिदिरखौ मोनजानाय नङा दाउखौ हायोबा जा ओमफ्राय बाथि अमाखौ जाफेरबाय बेखौ मालाबा जाफेरबाय फैनि बेखौ गनाय मोना गनाय औ मा जाखांनानै जा बे खालियाव नाम्बार 1 फुङाव गनाय मोना गनाय बेखौ 30 ml जोंहा मुलि लाखांबाय नै ओमफ्राय दा बाजैमोनहानाव हाबलांसै हेजोल आनैमोनाव हाबलांसै नै आबैया फैखौनो रोङासै मुलि थफ्ला मोनबोबाय 1 मान्थनि उनावहाय फैफिनसै ओमफ्राय नायनोसै मुलिया माबायदि जेनेबा जानायनोसै आरो रिजाल्टखौ मोनो ना मोना गावथ' जेनेबा 2 डेसनि उनावनो आन्दाज मोनगोन होनदों हो ओमफ्राय नायनोसै मालायफ्राथ' बिराद टेस्टिमनि होबाय फेसबुकआव मायाव हामबाय माबाय होननानै दा जोंहाबो आसा खालामबाय आरो जेनेबा जोंनि मामियाबो हामथोंसै खस्थ' मोनबाय नालाय दा जों थांसै नै बाजैनाव थांसै नै आइसक्रिम जालांनो आइसक्रिम आनैनाव फैबायना हेजोल आनैनाव फैबाय ओमफ्राय नै गेलेदो हेजोल आहाय आहाय ओमफ्राय नै जोंहा मुलिखौ लाखांबाय ओमफ्राय बाजैमोनहानाव दसे हाबबोबाय बिस्रा खाथि जायो नालाय ओमफ्राय डिनारबो खालामबोबाय आरो बिसिनावनो ओमफ्राय नै हेजोलाबो बिराद खुसि बिमानैनाव बिदानि गाखोग्रायाव गेलेदों ओमफ्राय डिनार खालामखांनानै फैफिनबाय जोङो न'आव दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगआव लोगो मोनसिगोन बाय